लैहोर लैहोर गयारिया दासिमबो पुलिसनि कास्टाडियाव सोंनाय फिननाय सोलिगासिनो दङ आरो माखासे CRPC बा सेक्सन लागायदों होननाय आं खोनानो मोन्दों। दासिम खौरां सफैदों। दा बे समाव फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे चेनेलावहाय मोननैसो खोथा बा सावरायनायजों लोगोसे नोंथांमोननो फोरमायना होनो गोसो जायो। दाख्लैहाय जों मोनसे घटना खोनादोंमोन, आं बेखौ खिथानो थांगासिनो दङ। ग्रेनेड खुबैनाय दतमा जायगायाव। बे मालामोन गोबाङा गोसोआव दं जानांगौ, खौरां मोन्दोंमोन। दा लोगोसे बिनि सिगां मोनसे खौरां होनो साननाया बेसो, जोंहा मानगोनां दिपेन बर' बिथां सारा, बियो बिथोन होनायथ' बुंला आं, बिथाङा खावलायदोंसो। बिथोना बेलेग, खावलायनाया बेलेग जायो नालाय। दा बिथांनि खावलायनाया बे, सनितपुरनि गासैबो बर' रायजो राजाफोरा बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंजानो थाखाय लकसभा बिसायख'थियाव बिजेपिनो भट होनांगौ। दिपेन बर' बे खौरांनि गेजेरजों फैदों, आंनि बुंनाय बाथ्रा नङा बियो। दा बिटिआर एकर्डनि गासैबो दफाफोरखौ मावफुंजानोबा फिन खेब जोंहा बिजेपिनो भट होनांगौ होननानै बिथाङा खावलायदों। दा गासैबो खामानियानो थाब जाजोबा, जोंबो बेखौ बुजिगौ। नाथाय सिगां थांनाय समावहाय गोबाङाव बुंदोंमोन 6 मासनि गेजेरावनो, मास मोनथामनि गेजेरावनो, माने मोनसे कमिटमेन्ट एकदबारे रिटोन डाइरेक्ट बेबायदि टाइप खोथाया जाथारगोन, एकर्डनि उनावनो पावाराव फैबावनो जाजोबगोन, बेबायदि खोथाफोर बुंदोंमोन गोबाङा। दिनैनि दिनाव नाम लालायोब्ला दुखु मोनो, रागा जोङो। थ' बैफोरो दिनैसिमबो जाजोबनो हायाखै। जागोनैनो फुस्लायनायसो होननांगौ ना मा, गोबाङा बुङो गोबां खोथा। नाथाय थारैनो रायजो राजाया मा सानदों बेखौ रायजो राजायासो बुंनो हासिगोन। थारैनो फिन खेब भट होनानै देरहाहोबावनांगोन ना मानांगोन बिजेपिखौ, अब्लासो बिटिआर एकर्डआ जाजोबगोन नामा। मानो होनब्ला जों सिगां समनिफ्रायनो जेब्ला जों एसे उन्दै बिनिफ्रायनो जों खोनाबोदों, बे समावहाय जोंहा मा दंबावोमोन, PCDRनो मा होनो बै समनिफ्राय, आरो बिनि सिगाङाव दंबावोमोन बेलेग। दा बे समनिफ्रायनो बिजेपिखौ देरहायोब्ला जेलाव थानायफ्रा गजोबगोन, NDBफ्रा सख'जागोन, बेफोरनिबो जों गोबां नुदोंमोन। बड'लेण्ड जागोननिबो खोथा, गोबां गामि मबिलाइज खालामनाय खोथा बुंनाय नुदोंमोन। नाथाय दिनैनि दिनसिमाव जोङो देरहाबोदोंबाबो मोननो हायाखै। फिन खेब देरहाहोबावनांगोन बे खोथा। नाथाय बेफोरखौ बुङोबा दिनैनि दिनाव दाय गोनां जायो। बेखौ रायजो राजायानो सानलायदो। जों रावखौबो उमुखखौ होनांगोन जों बुंनो हाया, खुगाजों फोसावबाय। लोगोसे खौराङा जाहैबाय 4 KLO members arrested in connection with the incident of throwing grenades in दतमा। दतमायावहाय जे ग्रेनेड खुबैनाय जों खोनादोंमोन दखानाव, बेजोंहाय लोब्बा थानाय, कानेक्सन थानाय 7 KLOनि सोद्रोमाफोरखौ खाबाय होननानैहाय जों खौरां मोननो हादों। दा बेजों लोगोसे लैहोर गयारि आरो माखासेनि नाम दंबावो लिस्टआवहाय। दाख्लै जे इभिक्सन जानाय जायगायावहाय ट्रिपल राननानै हैनाय, माइरं बायदिसिना राननानै हैनाय भिडिअखौ नुदोंमोन जोङो। दा बेखौ लानानैनो, बे जाथायजों लानानै माखासे खोथाफोरखौ लानानै दिनै क'क्राझार थानायाव लिंहरलायनाय, दा माखासे IPC माबा माबि सेक्सन जाबसिनगोन बायदिबा जाबसिनदों होननाय खौरां मोनदों, माने सोंहरनानै। दा बेसेबांसिम मा थाङो, जुदि जोंबो सापर्ट होआ जे सोरबा हाग्रा सिफायोब्ला, मालाबाबो सापर्ट होआ। नाथाय सोरबा दुखुआव गोलैनायखौ, उफाय गैथारैफोरखौ बुथारनोथ' हाया, मानसिफोरखौ फोजोबनोथ' हाया। दा बैफोरबायदि मानसिनो सोरबा मदद होयोब्ला, पार्टिनि नाम लालायबाय थानानै गावबागाव माने गेंग्रें गुंग्रें जालायबाय थायोब्ला जोंनि हारिया बेसेबांसिम डेभेलप जाबावगोन। थारैनो हारि सिबिनो पावारखौ नागिरो ना गावनि थाखायल' पावारखौ नागिरो, बे साननो गोनां जाना फैबाय। बेखायनो नैबे आखाइया मोजाङाव गोलैयोबा मोजां, नोंनिनो खामानि होगोन बा जोंनि। बोरैबा जुदि मोजाङाव सेरनांगौबा गाज्रियाव ओरै सेरहैफ्लांबायबा गाज्रिबो जागोन। बेखायनो गावनि आखाइनि बेसेना भट समाव बिराद दामि। नों सासे मिनिस्टार मन्थ्रिनिबो देरसिन। मानो होनब्ला मिनिस्टार मन्थ्रि MLA MCLA गासिबो नांगौ समाव आखाइ खबजब नायनोसै नोंसोरखौ मोजां खालामगोन बुंफैनायखौ जों नुनो मोनो। थ' कमेन्ट होनो हागोन बुंनायफ्रा गाज्रि जादोंबा, आरो शेयार खालामनो हागोन।